Jesus. जोहोलाव जोहोलाव खालि जोहोलावल' ने रंजादे बुहुमाव अरायनि गावखौ सानानै सिखोला सिखोला रंजादे बुहुमाव अरायनि गावखौ सानानै महर मुस्रि मोजां नोंहा गोबां गोहो दङ दायो महर मुस्रि मोजां नोंहा गोबां गोहो दङ दायो नाथाय गनाय नाङानो नाथाय गनाय नाङानो जिसु फैगोन जेब्ला समाव बिखा सवाय सवाय गाबाबाय नागोन नाथाय गनाय नाङानो जिसु फैगोन जेब्ला समाव बिखा सवाय सवाय गाबाबाय नागोन जोहोलाव इको please Let us seek the fire of the Holy Spirit. Panjabi ke jera moche kahira jade. Nangtamana YouTube aw thanga hadan be jabai. Angkor Norola young. Angni prabu 2 bosor ko dai biye. Angkor Norola prophet. Christian janaine bipago phadan. Sardar tus bipago da. Baji. Tusi ye masih ke घर में क्यों कितनी जाती तू थी? तुसी तो गुरुद्वारा में जाना है बिफाको राइदन पंजाबी ने तुसी कितनी जाना है तुसी ईसाई के मंदिर में कितनी जा रही हैं बिफाको राइदन बिफाको बुदन सॉफ्टवेयर इंजीनियर में अंकुर नरोला होनना नोंथांमोना बुब्ला फैगोन इउटिउबाव आरो बिनाव बिबायदि खालामनायनि ख्रिस्टानखौ नासयनायनि बिनाव जोबोद जौ लोङोमोन पान्जाबी सेंग्रा जोबोद जौ लोंनायखाय बिनाव मोनसे गाज्रि बेरामे आरम्भ हल এই বেমারটো কত চিকিৎসার ভাল নহয় आरो पान्जाबीफ्रा ओरैबायदि धोनि ओरैबायदि गोरा पान्जाब स्टेटआव समग्र गामियाव बिल्डिं समग्र गामियाव फेक्टरि गोजा गासैबो बिदेशआव गोजा बेनिखायनो बे बिदेश इंलेन्डआव थांनानै चिकित्सा खालामबाय किन्तु डक्टरा सारेन्डार लानांबाय डक्टरनि चिकित्सायाबो बे सेंग्राखौ फाहामनो हायाखिसै मानोना बे ख्रिस्टियान मानसिखौ रायनायखाय बिफाखौ बुंनायखाय लास्टआव बियो जेब्ला सिन्था जाबाय थैनायनि समान समान सासे पास्टर इभान्जेलिस्ट सिम्पलखौ लोगो मोननानै बियो खावलायदों आरो बि प्रार्थना खालामदोंमोन प्रार्थना खालामनाय लोगो लोगो बिनि बेमारिया हामदों आरो बियो दिनै जेलेंगर सिटियाव बिदि गामियाव चर्चआव बिनि चर्चआव 80,000 मानसि फैयो 80,000 बिना गिर्जाबो गैया बेबायदि टेन्ट खालामबाय थादों आरो बे दाबो जोबोद आदबुत बे दारै फैदों बिथांनि दारै गोबांथार मानसि हामदों पान्जाबी सरदारफ्रा जिसु ख्रिस्टखौ नागिरदों मारुवारिफ्रा आंजों दिल्लीयाव खामानि मावफादों जैनफ्रा मोनसे चार्च दंसै आरो जोंलाय बहादो दं जों बर'फोर दानिया जों बहा दं that's why जोंबो बिसोरखौ नाहरोबा जोंबो दहाय मोसानायफोरखौ जोङो नुनो मोनदों ना गाज्रि आखल आखुखौ गारनांसिगौ जोङो सोंखारिनायखौ गारनांसिगौ आरो जोङो आशीर्बाद गोनां देश जानांसिगौ होनदों दहाय बिमाफ्रा मोसाफैनाया माबोरै जानो बोरै जानो जोंलाय एकमात्र through the Holy Spirit without the Holy Spirit we cannot achieve any blessing बे जुगा जाबाय पवित्र आत्मानि जुग माबोरै Acts chapter 1
Acts chapter 2, 17 and 18. Chapter, sir, please. Yes, go through. Quick. And I need that way also. Jesus, hallelujah. जोङो नायनो दे. Yes. बे बोसोनजों लोगोसे जोङो 117. Yes, 17 and 18. Come on, please. Joel Bhabatia, Joel ni समाव the prophet, minor prophet in Joela, बे भविष्यवाणी होदों 2:28 बेखौनो पत्रसा जेब्ला जिसु ख्रीष्टखौ सोरगोआव लांखांजासे गावनि शिष्यफ्रा जेब्ला प्रचार होदोंमोन पत्रसा बे बाथ्राखौनो आरोबाव रिपिट खालामदों जों खोनासंनि yes go to मानोना बियो जोंजों सानजाफानानै बे दाव खालायनायनि प्रेरितनि मोनदोंमोन Now listen. Read Acts chapter number 2, 17 and 18. sorry. Yes. आं माबा 1 दे इसोरा बुंदोङो इसोरा बुंदोङो आरो जोबनाय दिनफोराव जागोन जोबनाय दिनफोराव जागोन आंनि जिउखौ साफ्रोमनोबो लुनानै होगोन से हालेलुया हालेलुया बुंहरदो बे उननि फिलाव जिरायनाया सन्त्रासो जालायबाय थादों हनै फिलाव जिरायनाय नुबाय हनै हाबाब सन्त्रासो दौलायलायदों गावजों गाव थै Jesus যিশু তোমাৰ সন্মুখত যিশু তোমাৰ সন্মুখত যিশু তোমাৰ সন্মুখত आराधना करूं Ezekiel जेरै इसोरा बुंदों Ezekielनि इजराइलफ्रा सुवा खालामबायमोन बिनि देशखौ खालाय खालामबायमोन आरो बिनि थाखायनो इजराइलाव बै इसोरा सायख'दों जिहेसियाखौ बुंदों आङो नोंसोरनो गोदान गोसो आरो नोंसोर गोदान जिउ होगोन होनना बुंदों अन्थाइनि जिउखौ बोखारनानै गोदान पबित्र गोसो होगोन होनदों आरो दिनै बे इजराइलनि समनि बाथ्रामोन पुराना नियम खिन्थु गोदान रदायाव जोङो नुनो मोनदों जिसु ख्रीष्ट फैनायनि उनाव Acts chapter 2, 17 and 18 आङो जोबनायनि दिनाव नोंसोरनो बयनोबो मानसिफोरनो पबित्र आत्माजों सुफुंगोन से हालेलुया सोर बे आत्माखौ लानो थाखाय बेनिखायनो Acts chapter 19 सारि पासखौ नायो दे प्रेरितनि 19 नि मानो दरखार जों नायो दे जोङो पबित्र आत्माखौ माब्लाबा इगनर खालामो अके जों गोबाव समाव पबित्र आत्माखौ जोङो इगनर खालामो Matthew chapter 12 खौ नायग्रोनि दे Matthew chapter 12 दे Matthew-नि 12 अध्यायनि 31, 32, 33 please 31, 32 खौल' जों नायनो दे Matthew 12 नि 31, 32 come on can you read this sir बेनिखायनो आं नोंसोरखौ होनो गासैनि पाप गाज्रि बुंनायफोरहा नागार जानाय दं अर्थात क्षमा होजानाय दं जों दहाय बिदों Matthew chapter 6 नि 14-15 लिरनाय दङ जोङो सासेया सासेनि दायखौ पापखौ क्षमा होयोब्ला बे आंनि दायखौ क्षमा खालामगोन John chapter 20:23 आव बुंदों जोङो सासेखौ पाप क्षमा होयोब्ला इसोरा जोंखौ क्षमा होयो से हालेलुया आरो किन्तु मोनसे गिदिर थाखमानाय दंबावो जोबोद गिदिर बहुत सारे बड़े हैं ये वचन देखिए क्या कहता है Matthew chapter 12 31-32 yes sir go through अन्थाइ गोथार जिउखौ बासिनायहा खेमा होजानाय नङा आयो आरो सोरबा मानसिनि बिसा हौवानि जेंना माबा बाथ्रा बुङोब्ला बे खेमा मोनगोन आयो अन्थाइ सोरबा गोथार जिउनि जेंना माबाफोर बुङोब्ला बेहा नागार जानाय गैया My God this is a warning for the believers आथिखालनि बिसाखि बिलिभारफोरनि थाखाय वार्निं बियो गोबां मानसिया पवित्र आत्मानि बिरोधै बुङो आं फोथायालै नो माय डियर जेब्ला जों बाइबेलखौ प्रति मथे जोङो जेनेसिस टु रेभेलेशन नायोब्ला खालि आत्मानि खोथा मजेसजों पवित्र आत्मा दङमोन आब्राहामजों दङमोन बेखौ प्रफेट होनदोंमोन इसाहाकजों दङमोन ओके एन्ड देन जोङो जेब्ला नायो जों एलाइसाजों दङमोन एलिसाजों दङमोन जोङो नुनो मोनदों गिदियनजों दङमोन हम देख सकते हैं गिदियन के साथ भी पवित्र आत्मा थे गिदियना बुंदोंमोन गिदियना इजराइलफ्रा जेब्ला नासयजादों जेब्ला जों न्याय बिजाबखौ फरायो गिदियनखौ इसोरा होनदों हे गिदियन नों थांनानै बिसोर फिलिस्टिनफोरजों लड़ायना फैदो बियो होनदों आंथ' फिसा जाथिनि आं बोरै नांनो हानांगौ ओहो नों इजराइलखौ बासिनो थाखाय नों लड़ाय खालामनांगोन प्रभु जुदि नोंथार
नंथारगौब्ला नों आंखौ जुदि लरायाव थांहरोब्ला आंनो प्रमाण होदो होनदों बियो बे प्रुफ बिदों प्रमाण बिदों माबायदि प्रमाण नोङो आंजों देरहाहोनोब्ला फिलिस्टाइननिफ्राय आंखौ इजराइलजोंहाय लानानै जुदि नोङो लरायखौ मावफैयोब्ला आंनो प्रमाण हो प्रमाणा बेनो प्रभु आङो बोरमा मेन्दानि खोमोनखौ भेरर गुथै बोरमा मेन्दानि उन खोमोनखौ हानानै आङो खुरियाव दोनगोन आरो आं सिथ्लायाव दोनगोन सिथ्लायाव दोननानै नेबाय थागोन जुदि आंजों दङब्ला आरो बे गासै सिथ्लाया गोरान थानांगौ आरो खुरैनि बे बोरमा मेन्दानि खोमोना सिनांगौ बै गोमो सिख्लाया बहायबा नाहरबाय था ओरै खालामदो दे बेखौ हनै ओइ जारौ खुगा हमलायथिदों दासो नुहराखै सानदों बे जिजास खोनासंदो हाबाब सेराव जिरायनानै जि मिनिलायदों आयो आं बेखौनो शेयारिं खालामनो नागिरदों फैनायनिफ्राय आङो दाबो माइरं गरसेबो गावनि उदैयाव आं सोआखै दिस इज नट अ डायलग ओके आइ एम नट एडभार्टाइजिं मानो आंनि बर'लेण्ड मानोबिला गेन आशीर्बाद प्राप्त হয় हालेलुया आं लुकुराव मोनसे नोंथांमोनखौ होबाय थादों लुकुराव লুকন ঠিকই মই প্রচার কৰি আছো কেলে আপোনালোকৰ সকলো এই দুখীয়া পৰিয়াল আমাৰ সমাজ মিলাই যে সকলো আশীৰ্বাদ প্ৰাপ্ত কৰে সে হালেলুয়া मानसिफ्रा जौगानांसिगौ आशीर्बाद जुक्त जानांसिगौ हाईलि क्वालिफाइड जानांगौ इन्जिनियार डक्टर जानांगौ आईएएस आईपीएस जानांगौ टीचारफोर जानांगौ मोजां मण्डली लिडार जानांगौ गोबां बिशप ओंखारनांगौ गोबां रेभरेन्डफोर ओंखारनांगौ बेनिखायनो जोङो बे आत्माखौ नागिरनो फैदों पवित्र आत्माखौ नागिरनो फैदों बिना पवित्र आत्मा we cannot do anything my dear I was a nominal Christian before receiving the Holy Spirit, you know. I have no any idea. I was very innocent. I do not knew about the Holy Spirit, what type of a Holy Spirit. I knew that there's a Father, Son, and Holy Spirit. That's all. No demonstration, no manifestation. But while I came to know about the Holy Spirit, जेब्ला आङो गोथौयै स्टाडि खालामासै जेब्ला IOPM Institute of Power Ministry Jesus Project आङो ट्रेनिं लासै बावासै गोबां अद्भुत खामानिखौ आं नुनो मोनदों जेब्ला एनॉइंटिं अफिसआ फैयो बे अफिसखौ नुनाय लोगो लोगो सैताना हजि खावना खारनांगौ जायो हालेलुया बेनिखायनो बे पवित्र आत्माखौ जाया बासिगोन बिहा मालाबाबो क्षमा गैया होनना बाइबेलाव बुंखाबाय पवित्र आत्मानि बिषय रावबो मालाबा जेबो मोननाय नङा मोनसे जायगायाव ओरैबायदि जादों हिलिंनि खेत्रआव जोंहा एक्चुअली जोङो कैरिस्मेटिक ओके जीससखौ ला मोनसे कैरिस्मेटिक the nine give the Holy Spirit को demonstration खालामो as per आं जेरावबो थाङो जोङो आंकोल डिजिस दिनाकरन फोरोंखानायखाय डक्टर पल दिनाकरन अभिषेक जाना फोरोंनायखाय बे सिस्टेमाव जोङो थाङो ओमफ्राय मोनसे जोङो बुंबाय हे बे सत्यनि थावनि प्रार्थना बिनायखौ बे बहाबा नायदों नोङो गोसोआव हमथा नै आं बे सत्यनि बिलांनाय थावखौ आङो फोथाया I cannot believe आं फोथायथारा होनबाय फोथाया जोङो प्रार्थना खालामनानै आङो दिल्लीयाव थांफिनबाय हरसेनि गेजेराव बे हौवाया इभेन्जेलिस्ट मोनजाजाबाय न'निफ्राय दरखङाव ओंखारनाय लोगो लोगो सौदुरनानै खुग्लुबनानै गोग्लैदों बे मानसिया सेन्सलेस जाबाय बे मानसिया सेन्सलेस जाना आंनावहाय कल खालामहरबाय ब्रादार सत्या ओके आं गावखौ ब्रादार होननानै मोजां मोनो दे ओके बिथिंबो माबा थरै एमटिएच बिदिबो पास्टार दङ I don't need this title okay I'm not working for the title I'm working for the Holy Spirit in Jesus name hallelujah hallelujah आरो जेब्लानोखि दिल्लीयाव थांसै बिसोर फन हरफिनासै फनआव मा जाखो नै जाया मानसिया थावखौ बेबहार खालामाखैमोन बियो थाबथा खालामदोंमोन पवित्र आत्माखौ फोथायाखैमोन आरो दरखंनिफ्राय सौदुरनानै खुग्लुबबाय मोखाङा दोलाबजोब्बाय सेन्स गैलिया प्रार्थना खालामहरदों आरो जेब्ला प्रार्थना खालामहरासै प्रार्थना खालामनाय लोगो लोगो क्षमा बिनायनि बाथ्राखौ बुंहरासै नैबे पवित्र आत्मानि बायख'खौ बुंहरासै होमब्ला बे गोलाव हां लायासै आरो दा बियो क्षमा बिनानै प्रचार होबाय थादों क्लेमेन्ट बायदो हालेलुया Jesus
बेनिखायनो जोङो पबित्र आत्माया मा बिलाइ बेनिखायनो एक्स चैप्टर नम्बर 19 1 2 जोङो नायनो दे प्रेरितफोरनि पासुनि कर्मनि चैप्टर नम्बर 19 पासुनि कर्मनि एक्स बुङो ना पासुनि कर्मखौ मा बुङो 19 नि 2 निफ्राय फरायदो थर्ड हरजाना यस 2 निफ्राय जेता सर प्लीज क्विक सर आई हैव नो टाइम आई हैव लिमिटेड टाइम आप से उसने कहा क्या तुम विश्वास करते समय पवित्र आत्मा पाया बाइबलावबो दं दे आं मोनथिया नोंथांमोननि बाइबलाव दंना गैया there is a question in my bible ha आदोनो माइक लादोखिनि माइक लानानै फरायदो कि हलो बन्धु माइकजु ओ दे अरजा दे थांदो फरायना हरबाय बिथिंबो बिसोरनि बाइबेलावबो थिगमोन नों बेयाव सोंदों मा सोंदों जेब्ला नोंसोर फोथायदों दे बाप्तिस्मा लादों मोनबाय ना मोनाखै ना बबे कुइसन खालामनाय दं से हालेलुया दिनै बिएलसि चार्च बे केम्पासाव मोनसे ग्रेट कुइसन जोङो बाप्ताइज आं बाप्ताइजनि खोथा बुङा दे डाबल बाप्ताइजनि खोथा बुङा आङो चाइल्ड बाप्ताइज स्प्रिंकल बाप्ताइज व्हाट एभार इट इज दिस इज ऑलराइट जाबाय थेबाय आंनो ओरैबायदिबो मानसि लोगो दंलाय 7 बार जाबाय बाप्तिस्मायानो बिनाय 7 टाइम बाप्ताइज হইছে বন্ধু এনেকেও মানুষ আছে মুলুগত কাম কৰিছিল এই বলে আগতে আরসি লইছে হোৱানাই বলে আকো লব লাগে বলে কিন্তু ধূপ লব লাগে ও ধূপ লইছে দিছে আগৈ ধূপটো হোৱানাই বলে তারে খাংগ্রাং নাंगौ नो খাংগ্রাংনা लालायबाय आरो दानि मेम्बारशिप जानांगौ दिल्लीयाव बिराद मेथडिस्ट दं मेथडिस्ट मेनलाइन चार्च बिराद गिदिर धनी सीएनआई मेथडिस्ट इज वेरी रिच इन दिल्ली एरिया बे मेथडिस्टआव थांलायबाय आरो थब्ल बावलायबाय 7 बार बाप्तिस्मा माथिनाखै आं बे बाप्तिस्मानि खोथा बुङाखै दे बाप्तिस्मा 1 आई बिलीव 1 बाप्ताइज जों जेब्लानोखि एफिसि चैप्टर बा फ'खौ फरायदों बे कमप्लिटलि मोनो दे ओके आं बेयाव बुंनो थाङाखै खिन्थु जोंनि जिबनाव आरोबाव मोनसे जोंनि जिबनाव मोननांगौ बे दङ जेब्ला जोङो बाप्ताइज लाबाय दैजों बेवहाय सोंदोङो नोंथांमोना जि फोथायना बाप्ताइज लाबाय नोंथांमोना पवित्र आत्मा मोनबाय नामा आरो बिनि गाहायाव लिरनाय दङ पवित्र आत्मा दंना गैया जों मोनथियानो होनना बुंदों फरायलाय उनाव फरायलाय मा होनदों यस गोथार जिउ दं होननानै जोङो खोनाफेराखैबो सोंजानो बाइबेलनि खोथासो दै बियो मा बुंदों हिंदीयाव उसने उनसे कहा क्या तुम विश्वास करते समय पवित्र आत्मा पाया उन्होंने उनसे कहा हमने तो पवित्र आत्मा की चर्चा भी नहीं सुनी जोंनि जिबनाव गोबांथार बेबायदि लेकिं जानानै थायो पवित्र आत्मानि लेकिं जानानै थायो जों जेब्ला बाइबेलखौ फरायगोन होमब्लासो जोङो मोनो जोंनि बे पवित्र आत्मानि बाप्ताइजआ बहाय दं that means we have to achieve the Holy Spirit बे जाबाय जेब्लानोखि जन साधु ने सार बर'आव एसे कठिन जायो दै The baptize of John, not the Gospel of John, baptize of John. जानजियाव दुरुं खालायनाया मा होनो बर'नि आं एसे कठिन जायो दै जन बाप्तिस्मा होग्राया मा खोन्थालांदों मिथिबाय ना Matthew chapter number 3:11 can you read in Matthew chapter number 3:11 yes come on can you read it very quickly sir Matthew chapter number 3:11 नै दानि बाप्ताइजनि खोथा फैनायसै बाइबेलनि बाथ्रा बियो yes गथ'जों जोबथा सारनाय दे yes गोसो सोलायनायनि थाखाय सर खाथियाव खोनायाखै दैजों बाप्तिस्मा बे दैनि बाप्तिस्मा दै जिहुदिफोरखौ जन बाप्तिस्मा yes गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो नाथाय आंनि उनाव फैनाय आंनिख्रुइ बोलोग्रासिन फैथाखौनो दांनो समाया बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होयो से हालेलुया गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन what is the or what is the fire The fire is the significance of the presence of God. जेब्ला मोसेसखौ लिंदों अर नुदों बियो खाथियाव थांनो हायाखै मोसेस नोंनि आथिङाव सेन्देला खु बे गोथार जायगा होननानै आरो जेब्ला 40 बोसोर 6 लाखनि अधिक लोगोखौ मिसरनिफ्राय जेब्ला कानानाव लाबोदों अरनि खाम्बा 40 बोसोरसो बिसोरखौ नुजाना लाबोदों हालेलुया Holy Spirit को जोङो नुनो मोनदों My dear अद्भुत और आरो बेनिखायनो जेब्ला प्रार्थना खालामो एनॉइंटिं मानसिफ्रा प्रार्थना खालामब्ला गरम मोनो आरो माब्लाबा
सिंग्रि मोनदां बायदि मोनगोन आं मैया सोंबाय थादोंमोन आबो हिट होनायाव आरो आं दांब्ला हिट आं गावखौ डायलग मारियाखै दे आङो जेब्ला आंबो मिन्थियामोन आरो I was an innocent जेब्ला Cathedral Redemption Church right near the राष्ट्रपति भवन 38 number gate जों जेब्ला मोनसे church दं बे ट्रेनिंआव आं जेब्ला Holy Spirit नि बाप्ताइज जादों अब्ला आं गावखौनो अद्भुत मोनदों आङो थानो हायाखै आं गोलोमख्रावजोबदों आङो जांख्रि बायनाय थानांदों आङो गावखौ हमथानो हायाखै आङो लाजिदोंबो एक्चुअली आङो शाइफुलले आं बिराद लाजिगुसु दै खिन्थु जै पवित्र आत्मा फैबाय जै मन्चआव फैबाय आंनि सेहेरा बदलायो आरो आं रावखौबो सिनाया only I recognize the Holy Spirit in Jesus Christ say hallelujah बिनि एनॉइंटिंआ जेब्ला फैयो सिगनिफिकेन्ट फैयो आरो बेनिखायनो जेब्लानाखि जोङो प्रार्थना खालामबाय मानसिफ्रा आं मैया बबाव सोंदों सिंग्रि मोनदोंना मोनाखै गोजां स्लिउ मोनगोन कारेन्ट शर्ट बायदि मोनगोन this is the presence of the Holy Spirit that's called the anointing hallelujah आरो जै नोंथाङा बेबायदि दांजाबायब्ला नोंखौ प्रभु जिसुआ स्पर्श खालामबाय hallelujah this is a significance of the Holy Spirit he wants to touch बेनिखायनो बेयाव खालामदों जाया आंनि उनाव फैगोन बियो पवित्र आत्मा आरो अरजों बाप्ताइज होगोन सोर बिलाय बे बाप्ताइज होग्रालाय खुनु बिशप खुनु सत्य खुनु पास्टरा बेखौ पवित्र आत्मानि बाप्ताइज होनो हाया सत्य हाया no मानसि man cannot get the baptize of the Holy Spirit but there is a one the Bible says Matthew chapter number 3:33 can you read it Matthew chapter number 3:33 there sir baptize होगोन बेखौलाय बाइबेलाव स्पष्ट दङ can you read it sir 3:33 Jesus 3:33 is not there. 3:33 sorry Daily sir 기도도 다 버렸어 3:30. बै समाव जिसुआ yes okay बै समाव जिसुआ गालिबनिफ्राय जर्दानाव जहनजों बाप्तिस्मा होजानो yes yes ओमफ्राय जहना बेखौ रायख्रानानै होनदों नों जोंसो Yes. आंनो बाप्तिस्मा होजानो नंगौ औ। आरो नोंसो आंनियाव फैदों yes go to जिसुआ बुंफिननानै बेखौ होनदों दानो बेखौ जानो होदो मानोना जोङो बेबादिनो धोरोमानिखौ जाफुंहोनो नांगौ Yes. जहना बेखौ जाफुंहोनो होबाय Yes. जिसुआ बाप्तिस्मा होजा मानो Yes. दैनिफ्राय गाखोदों आरो नख्राङा गेवदों Yes. आरो बियो इसोरनि जिउखौ मासे फारेव बादि ओंखारबोनानै Oh my God. फैनाय नुदों yes go through ओमफ्राय आरो नख्रांनिफ्राय बेबायदि फंसे राव ओंखारदों Yes. बेनो आंनि अनजाग्रा बिसा हौवा बेखौनो हामजायो आं amen hallelujah hallelujah Jesus name hallelujah Yeshua glory Jesus जेराव जनानै दङ गावखौ थाल लालाय गावखौ थाल लादे गावखौ थाल लालाय नोंथांनि मोदोमाव माबायदि बार फैदों नामा नोंथांनि देहायाव माबायदि बार फैदों नामा Jesus name Yeshua glory of our Father गुसु बार फैदों ना थाल लादे आंखौ नारबाय थानो नाङा नोंथांमोना थाल लालाय नागिर दे Can you feel? Can you close your eyes? अन्थाइ थानाय गल ब्लाडाराव लानाय बिमाफोरबो दङ ब्रादार मोननिथिं जिबनाव फेलियर जानाय मानसि दङ हौवासाफोरनिथिं गोबां जोहोलावफ्रा दिखौ खारा जानानै थानाय मानसि दङ बे पवित्र आत्मा जोंखौ दिनै स्पर्श खालामनो नागिरदों जोंखौ स्पर्श खालामनो नागिरदों जों गावखौ गुरै खालामनाय बायदि
जों गावखौ गुरै खालामनो. He wants your touch. He wants your touch. जोङो बिखौ नागिरनि प्रभु पवित्र आत्माखौ नागिरनि. जोबनाय दिनाव गासिबो मानसिफोरनि थाखाय गासिबो मानसि हारिनि थाखाय आंनि आत्माजों सुफुंगोन बियो बुंदों. जोंखौ आत्माजों सुफुंनो नागिरदों. जों खननै बेयाव रिपेन्टेन्सनि थाखाय गसंफैबाय. He wants you to touch today. एजिकिएल जों बुंदोंमोन गोसो गुरैया मात्र प्रभु जिसुनि पवित्र आत्मानियाव दङ. जों बोरै थाल मोनो पवित्र आत्मा फैगोन होननानै? जेब्ला पवित्र आत्मा जोंनाव फैगोन जोङो शक्ति मोनगोन. प्रेरितनि 1नि 8खौ नायदो. जेब्ला जेथिया पवित्र आत्मा আহিব আমি শক্তি পাম, আমি বুজিবলৈ পাম, बिजनेसाव जोङो साक्सेस जागोन, साखरिफ्राव साक्सेस जागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गावनि जिबना सोलायगोन. आरो न'फोर दाननि खोथा दं बेवहाय. न'फोर दाननि खोथा दं बे बाइबेलाव. जहननि 8नि 31-32 बुंदों. तू सत्य को जानो, सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा. जोंखौ बुंदों सैथोआ सोर? केवल पवित्र आत्मा. पवित्र आत्मा माब्लाबाबो थगायनो रोङा. बे जोंखौ हेल्प होनो नागिरो. बेनिखायनो बाइबेला बुंदों जन चैप्टार 14:15-16 बुंदों जुदि नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि आज्ञाखौ मानियोब्ला आं आफानियाव प्रार्थना खालामगोन, नोंसोरनि थाखाय सासे सहायक हरगोन होनदों. सोर सहायक बिलाय? जन चैप्टार 14:15-16-17 सोर सहायक? अराय सम थानो थाखाय सहायक हरगोन. जों ख्रिस्टानफोर गिनो नाङा. नों हारसिं नङा, आं हारसिं नङा. नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानिगोन आरो आं आफानियाव बिगोन आरो बियो नोंसोरनो गुबुन हेफाजाब होग्राखौ जाबाय नोंगौ जिउखौ होगोन आरो बियो अरायबो नोंसोरजों लोगोआव थागोन. संसारा बिखौ नाजावनो हाया मानोना बियो बिखौ नुवा आरो मिथियाबो. नाथाय नोंसोरो बिखौ मिथिगोन मानोना बियो नोंसोरजों थायो आरो नोंसोरनियाव थागोन. आमेन. हालेलुया. दिनैनिफ्राय थांफागोन. जुदि जों पवित्र आत्माखौ एलाव होयोब्ला, जोंनि गोसोखौ खेवनानै होयोब्ला, बियो जोंजों थांफानो नागिरबाय थादों. जोंनि न'खराव थांफानो नागिरदों जोंनो बुद्धि होनो थाखाय. बे थांब्ला मा सुननो बिलाय, मा जों थिनो मोननो, जों बोलो मोनगोन, प्रार्थना खालामनो इच्छा जागोन, मानसिखौ क्षमा होनो इच्छा जागोन, अननो थाखाय इच्छा जागोन. नों जि खामानि मावगोन, जेराव माइ गानो हालेवगोन, बेयाव गोबांथार प्रेक्टिस जागोन. नोंनि बाख्रिनि माइया बोसोरसे बोसोरथाम जानो हागोन आरो बे दाउफ्रा प्रस्पेरिटी जागोन, बोरमा मेन्दाफ्रा प्रस्पेरिटी जागोन. मोसौ गाय मासे जुदि सेरसेल' गाइखेर होयोबा सेरथाम गाहाम बेनि आशीर्वाद फैगोन. हालेलुया. Praise the Lord. जोङो बेखौ प्रेक्टिस खालामबाय थादों. जम्मुनिफ्राय लागासिनो त्रिपुरासिम. बे नंखाय नङा. शक्ति फैगोन. बाइबेल फरायनो गोसो जागोन. बाइबेलनि मथे थाबायनो लुबैनाय इच्छा जागोन. पवित्र आत्मा. मानो एसेबां पवित्र आत्मानि बाइबेलावलाय प्रतिज्ञा लानाय दङ? जेब्ला पवित्र आत्मा फैगोन शक्ति मोनगोन. शक्ति मोननानै जोङो प्रसार खालामबायनो इच्छा जागोन, मानसिनो खोन्थानो इच्छा जागन. दिल्लीयाव अट' ड्राइभारबो आंजों रक्षा जाया. अट' ड्राइभाराव थांब्लाबो भाइजी प्रकाशित बाइक प्रकाश खालामना होयो. 1 करिन्थियान चैप्टार 12:7 आदो लिरनाय दं. जायहा पवित्र आत्माजों सुफुं जागोन बिनो बे वरदानखौ होयो. नय गिफ्ट होयो. नय वरदान दं प्रभु जिसुनि पवित्र आत्मानियाव. सोर नागिरो दालाय नय वरदान? जोङो बे वरदानखौ नागिरना मालाय अनाय बनाय जोङो नागिरबाय थादों. सोरबा थाबिस नागिरदों, सोरबा गननायाव थांदों, सोरबा थगायदों, सोरबा मिनिस्टाराव थांदों, अमासि जानानै फैफिननांदों, जेबो मोनाखै. My Jesus is not like that. My Holy Spirit is not like that. He wants, he assured. बियो प्रतिज्ञा लादों बियो होगोन. जोंनि न'खरखौ जों फोरोंनोब्ला, जों उन्नति लाबोनो जों पवित्र आत्माखौ नागिरथारनांगोन. जोङो माबायदि बेलाय? He's a man, he's a व्यक्ति. बिनाव चरित्र ओरैबायदि जों मानसिनि इमोसन थायो. इन्टेलिजेन्ट मानसिफ्रा ओके विल थायो, इच्छा. पवित्र आत्मानि विल थायो, इच्छा. इन्टेलिजेन्ट आरो बियो ओके आरो बे जेब्ला जोंखौ इन्टेलेक्ट खालामो. जायफ्रा फरायनायाव फेल जादों बे पास जाबाय थागोन. जायहा साख्रि मोनाखै बियो साख्रि मोनगोन. से हालेलुया. जायफ्रा हाबा जायाखै बे हाबा जागोन. दा बाइबेल सेस आरो बेनिफ्राय मा मोनगोन? गालातिया चैप्टार 5:22 लिरनाय दङ. गालातिया चैप्टार 5:22 नयथा वरदानल' नङा, नयथा वरदान मोननायनि सिगां जोंनावहाय नयथा फल फैगोन, नयथा फिथाइ जों नुनो मोनगोन. बेनो जाबाय, आं इंलिसाव बुंनायसै, लाभ, जय,
peace, happiness, kindness, goodness, gentleness, faithfulness, self-control. जेब्ला बिनि फिथाइया थागोन थाइजौ बिफांखौ बा गय बिफांखौ जेब्ला बिनि बेगर गुथिखौ गायगोन जोङो होमब्लासो रज'यो नङा होमबा सार बिसोर सार बिथाइखौ गायथारनांगोन आरो थैनानैसो रज'गोन आरो ख्रिस्टियानफोरनियाव ख्रिस्टियान बिसाखिफोरनियाव पबित्र आत्मानि फल फिथाइया थाथारनांगोन नयथा बरदानि नय फल जेब्ला थाबाय जोंनियाव न'खरा माब्लाबाबो झगड़ा जानाय नङा माब्लाबाबो झगड़ा जानाय नङा जोंनो सेल्फ कन्ट्रल पावार फैगोन से हालेलुया जुदि जौ लोंनो नागारनो हायाखैब्ला आदामोन फंबायमोन नागारनो हागोन जेब्ला पबित्र आत्मा जोंनाव फैगोन ताश गेलेनायको नागारना खाया किबला मानसी जानाने नागारना खाया ताश जुआ जुआ को छोड़ नहीं सकते लेकिन जब पवित्र आत्मा आएंगे हमारे जीवन में वो शक्ति आएगा भी शक्ति जोंखौ कंट्रोल खालामगोन it will turn to the Lord Jesus Christ clap hand my dear अनाय बनाय बहाय दङ गोबांथार जोहोलावफ्रा मा मावगोन मा मागोन মই কি কৰিম কি নকৰিম बिजनेसआव फेलियर हुआ बहुत মানুহ মই দেখিছো ইয়াত in the realm of the spirit जेब्ला जों आत्मायाव थाङो realm of the spirit जेब्ला थाङो सिंनि गासै थाखोमानाय बाथ्राफोरखौ रेभेलेसन खालामो फर्स्ट करिन्थियान्स चैप्टार 12:7-8 आव लिरनाय दङ जोङो प्रकाश खालामगोन बयनोबो प्रकाश खालामो बेनिखायनो बेयाव आं जोहोलावफोरखौ नुदों नोंथाङा गोबां थाखा थगाय जानायबो मानसि दं बेवहाय गोबां थाखा थगाय जादों हिन्जावजों धोखा होजानाय मानसिबो दं दै I don't to expose my dear कब तक ऐसे चलेंगे कब तक जेब्ला पवित्र आत्मानि फिथाइया जोंनियाव थागोन जोंखौ गियानि खालामगोन मण्डलीफ्राव गामिफ्राव जोंनि डायसिसफ्राव जों प्रस्पेरिटी सफलताखौ नुगोन बेनिखायनो जहन चैप्टार 10:16 आव बुंदों जायफ्रा आंनि गग्रानि नङा बेबायदि मानसिफोरबो दंबावो बिसोरखौबो आंनि गग्रायाव थिसननांगौ दङ बेनिखायनो जों पवित्र आत्माजों जों लुखांजानांगोन हालेलुया जेब्ला बे नय बरदाननि नय फला थाबाय होमब्ला जोंनावहाय मोनसे नय बरदाना जोंनावहाय मेनिफेस्टेसन जागोन नोंथाङा जेखौ दांनानै प्रार्थना खालामगोन बे हामगोन बे सिगनिफिकेन्टखौ नुगोन नोंथां हालेलुया बे नों नङा बे सैतान नङा this is because of the Holy Spirit whomever you lay your hand she and she will get killed instantly then I have seen in the Delhi जुदि नङामोनब्ला दिल्लीयाव बुजानानै दोनहरसासिगौ आङो मिथ्या मोनब्ला अगर झूठ होते दिल्ली में मुझे कभी मार के भगा देते लेकिन मार नहीं सकते हमें हमारे सामने आ नहीं सकते खड़े हो नहीं सकते जितने भी हो वो उसमें जब आते हैं तरतराने लगता है उसको मध्यम मावखौ जोंनाङो जेब्ला एनॉइंटिंग नोंथांनि खाथियाव फैगोन हालेलुया बे पवित्र आत्मा न वरदान मा बिलाइ न वरदानालाय द गिफ्ट ऑफ विजडम बुद्धि द गिफ्ट ऑफ नॉलेज द गिफ्ट ऑफ फेथ हीलिंग मिरेकल डूइंग प्रोफेसी डिसर्निंग स्पिरिट स्पीकिंग ऑफ मेनी टंग इंटरप्रिटेशन ऑफ टंग न वरदान हालेलुया Jesus Jesus Mm-hmm. Mm-hmm.